इसोर लासिं सिं उफुद्रुक बिदि दा खालामनो आंखौ नै खालामगोन बेखौसो बिबाय थायो निमखौनो जानो बिबाय थायो आबै हमसो होनदों दुस्टा हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय ओमफ्राय नायलांबाय थादो नै अखा बोथोराव सासेखौ बानानै नायदो थारमाने थाम्फै बायैनि थाखाय आं बेखौ गामसाखौनो बिदि लादों आरोना सायावहाय बिदि आथिङावहाय थाम्फै बायैनि थाखायनो थारमाने आं बै बागान बारियाव थांनो नागिरदों नालाय बेखायनो दा बागानाव मा लायनो नागिरदों नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थागोन आरोना फराय हाबानो जाबाय होनबालाय आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर थ' होमबा ब्लगखौ जागायनोसै दिनै आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों मा जानो नागिरदों बेखौनो आरोना थबाय थाबानो जाबाय होमबा दिनैनि दिनखौबो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसैलाय आङो नै बेहा दुस्थुआ सिफुङाव दङ नायनि माबायदि जों हाय नुदो इस अबेजों हाय ओरैजोंसो नायना हरदो ओरैजों मा हाय नुदो दलर था दे दलर थायाना नोङो ना गोलैगोनहाय नै दैबाना जाबाय नामा एसे नायनोसै आङो बे हरगोन जोंना जुंखामा दिनैहाय जुंखामा बिराद जाबाय नै जायै बिदिसो जोबजोब्बाय आरोना नै अखा हाबाय थादोंना दैयाबो जागासिनो नै बेजों ओरैहाय नै माबा बागान बारि नालाय बेखायनो थाम्फैया जि अरो बेखायनो बिदि लादों आं गामसाखौहाय गेफे जालायो बे हाग्राखौ बाबाया दानस्रांजोब्बाय नै फाइनालि बे जोब्बाय बेनि खामानिया दा आरोबाव खालामबावनांगौ दङ नायलांबाय थाबानो जाबाय दा बेजों लोगोसे बेनि कम्बिनेसना नै बेयाव रेडि जानानै दंखायो बेलाय नै पुरा लकेल माने दिनैनि टारगेटाहाय जुंखामनि ओंख्रि नङामोन आरोना आं सानदोंमोनखि माने बिखा आमाय थुखल पुरा फ्राम एवनानै जागोन होननानैहाय एसे टमेट' होलायनानै खैसि बेबायदि एवनानै जागोन होननानै सानदोंमोन आरोना खिन्थु आइया ब्रयलारनि बेबायदिखौ मुगैयो जाहैदों मुगैयो आरोना माने जोंनियावहाय जोंनि जायगायावहाय एफाराब माने बुरजा माने दाननायबो जाया नालाय बेबा मालानिफ्राय जमा खालामनानै दोननाय होननानै सानो आरोना माने बाबाया दाख्लैनिफ्रायनो होनानै दोनखादोंमोननो माने आमाय थुखल माबाखौ बिखाखौ दोन होननानैहाय बुंनानै दोनखाबासो मोनो होन्दों नालाय ओमफ्रायहाय दा ओरैबायदिबो सानबायखि आइनि फावाहाय माने दिनैनिथ' एफा बुरजा दाननानै दोननाय नङा होमबाथ' बियो मैया दाख्लैफोरबो जानो हागौ सानो आरोना टाउनाव हरबासो बुरजा दानानै दोनोना ओमफ्राय खिन्थु जोंनाहाय बिदि एफा बुरजा दाना नालाय खिन्थु बे साननायसो आरोना जेनेबा साब्रै साबासो दानो नालाय दा बेनि जमाबो जानो हागौ नङा होमबा बेबायदिबो जानो हागौ सानसेनियावनो थ' आरो ब्रयलारनियाथ' गिदिर जाखायोना एसेयावनो जेनेबा बुरजा गाखोनो हागौ आरोना दा बे साननायखौ लानानैनो माने मुगैनानैहाय जानाय जायासैलै आरोना बेखौबो खिन्थु आं हयले जागौमोन जानाया मालाबा जाफिनगोन आङो जागोन आरोना ओमफ्राय आइया दाख्लैनिफ्रायनो माने बुंगासिनो बे जुंखामजों दाउजों जानांगौ होननानैहाय दा आइनि इच्छा मथे दिनैहाय बेखौ जाथारसै आरोना थ' होमबा नायलांबाय थाबानो जाबाय संनायखौ रेडि खालामसै दे दानिफ्रायनो जागायनाया एसे जागायहांबाय नै दहाय बे मा होनो जुंखाम एवनानै जानायसोमोन आरोना सारायाहाय ओंखायनो सिथाब जानानै थादों ओमफ्राय नै थाव होनानै तेजपात होनानै लाखाबाय बेखौबो हानायखौ देखायबाय थायासै आङो हानायाथ' दाख्लैनिफ्रायनो हागासिनो नालाय ओंखायनो होबाय थायासै आङो सिगाङावबो देखायखांखायोमोन हाबाय बेखौहाय हानानै लाबाय बेबायदि दा आन्दायजागोन बेहा दा नै बियो र' बेखौहाय गोदौनायखौ नायबाय थाथारनांगौ
दाना ग्राइन्ड खालामनानै लानोसै नै बेखौहाय जुखामखौ बिदि जाबाय आरोना बेयो दै एसे होबाय नालाय उनावहाय जा साइज खानाय महरानो रेडिसै नै बेबो ओमफ्राय नै देनाय दुनाय गासिबो रेडि जोबसै दा बेयावबो नै सामब्रामफोरखौ बेयावबो हानानै लाखाजोब्बाय आरोना एवनोसैल' दाना संसै दाना बेनि फावा इसोर लासिं सिं उफुद्रुक बिदि दा खालामनो आंखौ नै खालामगोन आं नोंखौ खालामगोन आं नों दुस्थ'ना खालामगोन आं दा खालामनो हनै दाउखौ दा एसे फोमोननानै लाग्रोखाबाय बेनिफ्राय नै बेखौ जुखामखौ ग्राइन्ड खालामनायखौहाय होसनबाय आरोना ज्रावनो दा जासिगोनबो बियो दसे उनावनो मोनसिगोन माबायदि मोनदों निम जानो बिगासिनो नै निम बिलाइ जानोनो निमखौबो गोखाखौनो जायो ओमफ्राय बिदि गोखाखौबो जाहोजाबाय थायाना मोनथिखायो हनै जायबेखौ जायानो हनै बेलाय गोखासो र' नै आङो नोरसिंखौसो थगायनानै लाबोदोंमोन गोखाखौबो बिदि जाहोजायाना दाख्लै दुगैनायाव थारमाने मोन्दों आरोना बे देन्थाखौहाय बेखौनो जानो बिगासिनो ओमफ्राय दा नोरसिंखौ थगायनानै होफ्लाबाय आङो गोखैखौलाय मारै बिदि जाहोनो ना उन्दैफोरखौ जाहोजाया गोखाफोरखौबो ओमफ्राय दा नै मोनथिबावोसो मानसियाबो बेखौ जाया होनबावबायसो जानाय नायनानै खानै र' जायो ना मायो गोखाखौ मोनथिगौ आरो बियो गोखाखौ आयै नै गोलैलांबायसो बेखौसो बिबाय थायो निमखौनो जानो बिबाय थायो औ न' बे जाननायलाय बेनो जाननायलाय दे जाननायलाय दे ना नैलाय गोखा मोनबासो जायो आस्थे बेलाय नै बेबो गोखा न' जालाय जाया निम गोखा जानोनो बिदिखि जाहोजायो गोखाखौ बिदि जाहोजायाना बे देन्थायानो अरबानो ओरैबायदि गोखा मोनखायो बेखौ मा मोजां मोनथाय बेहा आइसो गोखा नङा नङा बेखौ जायोना जाला जाला जायो आं गाहरसै दे जानो हामा बेखौ गाहरसै दे आङो जानोलाय जायो नामा हनै मैला से जायो बेखौ गोखा हरलाय आं जानो नायनि हरलाय गोखा मोनमारा मायो मोनबाय नै ओंख्रिया रेडि जाबाय पुरा टेस्टि जाखाबाय आरोना अनला बायदिनो टेस्टि दाउ ओंख्रि नै बेखौसो देनानै लानोसै आङो जाबाय पुदिना ओमफ्राय बेनि थाखाय रेडि खालामखाजोब्बाय नै बेखौ गोथाङैनो होजोबगोन सामब्राम गुफुरबो सामब्रामबो ओमफ्राय नै बानलु थाइनै होबाय ओमफ्राय नै बादाम होदेरसैलाय आंना बेबायदि बाथोन देनायफ्राव बादाम होदेरबा बिराद इन्ट्रेस्ट मोनो आङो बादाम एवबाय एसे देनानै लानोसै नै बेरेजो जादों बाबाया ओमफ्राय मा होना होदों नै सामब्राम गुफुर बेखौहाय माबानानैहाय बे दसेनो मोजां जायो सामब्राम गुफुर होबाथाय नै आइदिनदों मा
नै बेयावनो आइदि होनदों नै बेलाय नैबे सामब्राम गुफुरनि बिदैखौ बिदि फुनफ्लेनानै होनांगौ सामब्राम गुफुरखौनो नाफ्लेनानै जासिगोन दा बुलायथाय बे दसेनो औ आयौ बुबावबायसो दे ना मामोन बेबा बेरेयाबा जानो जथा नङागोनलै जथाबाथ' खारदावानो हजै फुथाबो फिसाज्लाखौ फुथुबाय जानाया दुम दामा दुम होनसै आरोना दाना आयौ नै दिनैनि गोथाव ओंख्रिखौनो नोंथांमोनजों एकदम शेयार खालामनो लुगैलायबायना आङो जानोसैलाय हाखु दाखु नै ओंखामाबो एसे खामफ्रामलायनाय जायो आंना बिदिखौबाबो जेबो मोना एसे आमथाद्राय जाबाय नामाथाय जानोसै पुदिना बाथोन नै जाबाय थारसै आं र' मा सेरथा जाबाय नङा आंबो नै एसे आमथाद्राय मोनबायहां थेवबो गोथाव फिसालाखौ फुथुनानै दोनबाथाय एकदम गाबनायल' खोनाबाय थाखायो आरोना गाबाखैबाबो गाबनायल' खोनाबाय थायो बानलुआबो आलुआबो मा दै सिगांसो गारबायहाय आमथा आमथाखाय नामा नोंथांमोना अबे माबाखौहाय साबसिन मोनो माने दाउ बेदर ना अमा ना बोरमा ना हांसो ना फारौ हांसो फारौखौथ' जाबाय थानाय जाया जेनेबा दाउ बोरमा अमानि गेजेराव आरोना बे मोनथामनि गेजेराव बे मोनसेखौ थावसिन मोनो मोनसे जोंनाव खिथाहरदे आंनाथ' अमा सबसे थावसिन ना बोरमाखौ आं इन्ट्रेस्ट मोनो ना दाउखौ एफाबां माने इन्ट्रेस्ट मोनो नाथाय अमाखौ बांसिन इन्ट्रेस्ट मोनो आरोना खिन्थु आङो जानला मोनला जायगायावबो अमाखौ जालाबाया माने मानो होननानै बुंबा आंथ' न'आवहाय अमाखौ रुनानै जायोना रुगोरनानै ओमफ्राय खायफा खायफानिखौ आङो सोरखौबा नुयो आरोना अमाखौ रुवा ओरैनो सङो बेखायनो आङो रुदावग्राखायनो रुनायावहाय जेसेबां मैला नुयोना ओमफ्राय बेखौ नुनायनिफ्रायनो आङो बायो आरोना हटेलफ्रावबो जानला मोनला जानो बेखायनो आङो अमा बेदरफोरखौबो बांद्राय जालाबाया दाउ एवनायफोरखौनो जायो हटेलफ्रावहाय खिन्थु आंनि सबसे फेभरेटआ अमा आरोना अमा होननानै आं जेरावबो अमाखौनो जायो बे नङा आरोना खिन्थु दा बेनो होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै दे अखाबो हादों मा खालामबावनो नङा होमबा बे जानाय लोंनायजोंनोसै नङा होमबा सानसे बेखिनियानोसै आरोना लोगोफोर आङो फोलावबाय थाला होमबा नेक्स्ट ब्लगआवहाय लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं